Ini je swearing in ceremony ini je ini salo semua matang mani, omo je executive member tong mani edisi hapang ni, omo lukuni samuni bagi samung kena bagi development bagi samung kena bagi tong jago, thane sal rogo omni sikang bo semai dengan sikang bo lukun bagi samung kai tong, je tu luku bai tong jago ang kasih ado, omo kai ni sal rogo ang lukun bagi samung kai kanai, bubagar ni je hansen coba bono pandui tai je developmental samung je tongmani all limited fund ni bisingki biskang salo samung kai tang tini belai tong thoma sarangka 47 বছর রাজনীতি খেমেনি পরে আং 2021 এমডিসি অংকা তিনি বুবাগারানি তৈফাংবাই এবং বুবাগারানি নাহারমংবাই আন লাইফ ফার্স্ট তিনি আং এডিসিনি ইএম का बनि बागै आं वासुकनाय जों दिनै हास्टेनि बर'राव अनेक दिन परे माने 80 বছরनि परे जों एडिसि दखल खेखा बुबागारानि तै एबं अ सामुंनो जों बुबागारानि बिसिं तै जों दिनै लुकुरावनो बोसोग्रि मानो माया अब जों वासुकनाय जों ताक जेहेतु आचुखा अ आचुकमानि बिसिं तै जों बोसोग दिनै लुकुरावनो जों बोसोरतै यक समारि मानो अब जों बोखाव नायनाय एवं बोसोरतै जों खायमानो अब जों चाइतनाय बुबागारानि तैफांबाय अबश्यक आर आं जतनो नायतनाय रनो खुलुमबायका जों ताकलाय ताबुक तिनि सालो तिनि 18 तारिख मे मासनि 18 तारिखआव जों तिनि खरकथाम तिनि बुबागारानि तैफांबाय जों इएमनि सपट 12टानि समय नाका बनि बागै लुकुरंथानि आनि खुलुमयाफारो जों नायलायनाय ताबुक जों ते खरकथाम हामन परे जों टोटेल 9 जन नोंसिनाय आगे 8 जन तंथाने ताक 9 जन इएम का अ 9 जन बिसिंगो जों लुकुरंनो बोसोर साहाय्य खायमानो एबं लुकुरंनि बागै बोसोर काम खायमानो अबश्यक जतन खुलुमबायका हामबाय तो जतन सायमानो जों एडिसो 2021 पावर फाइमानि परे आबनि यागलो जों 2023 फाइयो जे विधानसभानि निर्वाचन इएम रं बिसिंगो डेपुटी इएम बाय तेचिन इएम जखन बरं इलेक्टेड नि थाखाय एमएलए आबन परे आरो जों कयेकटा गुसु गुक्सा इएम नि मानखा आबनि यागलो कताल खायै चिनि बुबाग्रा वासुका चिनि डेभलपमेन्ट वार्क उनिया खायबा एडिसिनि सामुनो ताइबो दरिवै ख्लायरिनानि बागै खरकथाम इएम चंजाखा ता कोनो डिपार्टमेन्ट जों बागजायाखौ आइबान आं साकसाकनो गलायखेनो हामबाय बारो पुइलावनो चिनि बुबाग्रानो आबनि लगे लगे चिनि एडिसि आमचाइनि जत्त चिनि तिप्रा सारनाबो बेलेगा हामबाय मारो जों तिनिरो इएम सम्मान खानै जों नायो जों जत्तनि चुबा चुबायनो जों बुसखांखौ कामखै सामुं थांनाय जे डिपार्टमेन्टफोर मानथुन जेकुनु डिपार्टमेन्टनो जों साकथारै अन्तत पक्षे कुनु करप्शन इयाखायबा कुनु निनि आनि हियागै जों जतनो समान खालाय सामुं थांना बागै आं साकबाय थां सायतंनाय ताइ जारा तंनाय रनो बुंनोबा आं कयनाय जों जेन ताइ बिसिकटामनि बिसिङाव जोंनि जे वानसुंमानि जों जे खाकामानि तिप्रा सारनो जों जे गामि आमचायो दैनि जोंजाल लामानि जोंजाल सिंखेरनि जोंजाल स्कुलनि जोंजाल गोबां जोंजाल दङ आबनो बाहायखे फान्ड दुगैमान जों तेबा थानजा खालाय जोंनाबो जों खालाय दङ आबनो बागै जों नाय दङ जों बुसखाङो ताइबो काम खालाय सामुखायना बागै जों